बुंनांगौथ' बिदि जेबो गैया जे आंखौ पार्टिनिफ्राय बिथोन होदोंमोन तामुलपुरावनो गेलेनांगोन आरो बे हिसाबै तामुलपुरनि जोंनि मन्थ्रिफोरजों एखेलगे आरो बे लेखायैनो दा एनडिनि बिजाथि हिसाबै आंखौ दिनै मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्टिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोनहा आंखौ माने बेवहाय बिजाथि हिसाबै थिसनबाय आरो बे बेलायाव बिपिएफखौ आङो साबायखर बावनांगोन जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांमोनहा दिनै एनडिए हिसाबै बिजेपिनो सिटखौ माने बेवहाय माने हगारनानै होबाय आरो आङो एनडिए हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि बिजाथि महरै आं दिनै बेवहाय माने गसंनानै रायजोनि खामानि मावनानै मोनसे खाबु गावनि जिल्लायाव गावनि जायगा जोनोम जायगायाव आं दिनै माने हाबा मावनायनि सुजुगखौ मोनबाय सार माबायदि थोंजोङै जौगाखांनाया जेथिं बिथिंनो रायजोफोरनो राजनिथि नांगोन रायजोफोरनो जौगाखांनाय नांगोन राजखान्थियाथ' राजखान्थि हान्जा आरो राजखान्थि हान्जानि जायफ्रा एमएलए जानो नागिरो बेनि थाखाय बे आलादा अदेबानि रायजोआ जाहैबाय सोर जौगाखांनाय खामानि दा दिनैनि दिनाव आं सानो मा बे बेलायाव जिहेतु हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार दङ आरो मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै आसामाव एनडिएनि सरकार जागोनना रोखा जाबाय कंग्रेसआ बायस्राजोबनायनि उनाव गतिके बे बेलायाव रायजोआ थोंजोङैनो मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थाफागोन आरो बे हिसाबै जिहेतु आं बिथांमोननि केन्डिडेट एनडिएनि गतिके रायजो राजाया माने आंनो भट होगोन आं बेखौ सानो ओंखायनो बे बिसायख'थियाव इसिबां साननांगौ गैया बायदि आं सानो बिथांनि बिजाथि होनाया बिथाङा जिहेतु मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि इउपिपिएल राजखान्थि हान्जा दं गतिके राजखान्थि हान्जाया माने मोनसे बिसायख'थियाव माने बाहागो लानायानो गुबै थांखि मानो होननानै बुङोब्ला बिसायख'थिनि गेजेरजोंसो एमएलए देरहानानै रायजोनि खामानिखौ मावनो हागोन बे हिसाबै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै तामुलपुराव बिजाथि हिसाबै दिनै गसंदों बिथांमोननि हान्जाया बिथांखौ होदों नाथाय आं सानो बे बेलायाव रायजोआ डिसाइड खालामगोन बिथाङा अलरेडि गयबारि समस्तिनि एमसिएलए आरो बिथाङा दा रायजो सभानिबो एमपि आरो दा बिथाङा एमएलए हिसाबै गसंदों दा रायजोआ बिथांखौ मा हिसाबै लुबैयो बिनि सायावबो सोनारगोन मोनसेया जाहैबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दा माने मा होनो अपोजिसननि बिजाथि हिसाबै गसंदों बिथाङा एनडिएआव गैया गतिके बे लाइनजोंबो मानव गेदेर माने प्रमद बर' बिथांनि सायाव रायजोआ नायगोन आरो बेबायदि थांखि लागोन गतिके आं सानो मा साननै सानथामनि उनाव बेफोरनि रोखा मोनसे नुथायखौ नुनो मोनगोन बेसेबां चेलेन्जिं जागोन आं सानो बेबायदि चेलेन्जिं जेबो जाया मानो होननानै बुङोब्ला थांनाय जितु बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सनाव इउपिपिएलनि दैदेननायाव सरकार दंमोन प्रमद बर' बिथाङा गावनो चिफमोन आरो जलेन दैमारि बिथाङा एमएलएमोन नाथाय अब्लाबो माने जोंहा कातिराम बर' बिथाङाबो माने स्पिकारमोन नाथाय अब्लाबो बेवहाय बिजेपिनि बिजाथि बिजितगोरा नार्जारि आरो रेखानारायण गारफोरा देरहादों ओमफ्राय गयबारियाव बिजेपिया मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ माने सापर्ट खालामदों मानो होनब्ला बेयाव प्रमद बर'खौ सन्मान होनानै बिजाथि दैखाङाखैमोन गतिके এইবাराव जितु आयेन आफादनि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव दा बिजेपिजों आरो बिपिएफजों माने एकेलगे एलायन्स जाबाय गतिके थांनाय बिसायख'थियाव बिजेपिया हारसिङै जेराव देरहादों दा बिपिएफआबो ज' जानायनि उनाव आं सानो मा मोनफ्रोमबो बे जितु बिटिसिनि बियाब गयबारि दरंगाजुलि आरो बागानपारा बेवहाय बहुद डिफारेन्सआवनो जोंनि एनडिएनिया भट मोननो हागोन बेखौ आं सानो ओंखायनो बेबायदि इसिबां गिदिर जेबो गैया गतिके बिसायख'थि होनब्लाबो माने जों खामानि मावनांगोन आरो जों बाथ्राफोरखौबो बुंनांगोन भटबो होनांगोन रायजोफ्रा बेनि उनाव रिजाल्टआ बुंहैगोन आरो मोनसे समाव बे जोंनि माथ्र दा जोंनि जितु नुथाय बे नुथायखौ लानानै बुंनाय बाथ्रा खालामना होबाय जोंनि गिबि मन्थ्रि बिथाङा दा एनडिएआव माने जितु एलायन्स बे एलायन्सआव माने बिपिएफ आरो बिजेपि आरो बिनि उनाव एजिपि दङ आरोखि दा बेबायदि गैला आं सानो रेखा जानायनि उनाव आरो दा माने बिजेपिनिफ्राय अलरेडि बिजाथिखौ फोसावबाय जायखौ जोंनि गिबि मन्थ्रिया बिपिएफजों रायज्लायनानै थि खालामदों होनदोंमोन बे दिनैहाय
फोसावजाबाय आरो बिथाङा रोखायैबो बुंबाय जोंहा इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैला बे बिसायख'थियाव माबा खामानि आं तामुलपुरनि आं एमएलए नङा अदेबानि 2001 मायथाइयाव आङो तामुलपुरनि एमएलए दा जे तामुलपुरनि समायना पार्क बेखौ आंनो खालामजेनदोंमोन बेनि उनाव सोरबा सोरबा फैनानै बेखौ जौगाखांहोदों नाथाय बे पार्कआ आं खालामदों आनन्द बाजारनि गिदिर दालां दंमोन बेखौ आंनो बानायदों तामुलपुरखौ गिबि साब डिभिजन हिसाबै आंनो माने बे समाव गायसननो मोनदों एमएलए थानाय समाव बिनि अनगायैबो गोबां लामा दालां बेफोरखौ आं बे समाव मावदोंमोन तामुलपुरनि रायजो राजाया बयबो मोनथिगौ जे 2001 मायथाइनिफ्राय 2010 समाव आं बेसेबां खामानि मावो बिनि उनावबो आं तामुलपुरनि एमएलए नङा नाथाय रायजो राजानि बुंनाय बायदि आं एमपि थानाय समाव खालाकुसियाव आंनो मिनि पिएचसि दा बानायनानै होदों आं ट्रेन्सपर्ट सार्भिस आं बेवहाय खालामनानै होफैदों आं गोबां माखासे लामाफोर बेवहाय सेंसन खालामदों दिनै कुमारिकाटा कलेजनिफ्राय लानानै बा फाख्रिबारि जि लामा बेखौ आं खालामनानै होफैदों ढेकिफुटानि दालांखौ आङो माने सेंसन खालामनानै होफैनानै खालामहोदों बे समाव तामुलपुर समस्तिमोन नावकाटानि साप्लाइ इरिगेसननि आफाङाव थानाय दालांखौ आंनो खालामदों बे गासै जिथु लामा माबानिफ्राय ढेकिफुटानिफ्राय बे लामा जिथु दा सुख्लायसिम थाङो बे लामा आरो जारगावसिम थाङो बे लामाखौ आंनो खालामदों सुवागपुरनि लामाफोरखौ आंनो खालामनो मोनदों नागाजुलिनि जिथु दा ब्लक डेभेलपमेन्ट अफिस जिरायबाय थादों बे न'खौ आंनो नुदों दा बेबायदि आंहा गोबां माखासे दङ अदेबानि आं बुङा जे तामुलपुराव आं माबानि गेजेराव खामानि माने बेसेबां मावदों बिनि हिसाबखौ आं साना नाथाय सोरबा बुङोब्ला एमपि फान्डनिबो गोबां खामानि आङो मावदों माने बे बेलायाव बा बाथौ थानसालि बबेबा फरायसालि बबेबा क्लाबनि न' बेफोरबायदि गोबां आङो खामानि मावनायफोर दं जुदि बेबायदि सोंथि फैयो आं सानो बे जायगानि रायजोफ्रा मिथिखागौ जे बिस्वजित दैमारिया मा मावदों बे दारकुसिनिफ्राय माने निज देफिलि जानानै जोंनि सातपारियाव थांनाय जिथु लामा बे लामाखौबो दनाराव आङो नांनानै खालामनानै होदों बेबायदि गोबांथार दङ आरो खैफोद आफोदनि समावबो आङो गोबां बेबायदि माखासे खामानिफोर माने मावबोदों बै समाव गथिखे बेजों जेबो खोथा गैया आं एमएलएआनो नङामोन तामुलपुरनि 2010 सननिफ्राय नाथाय होनब्लाबो आं माखासे खामानि मावनाय दङ तामुलपुराव बेखौ लानानै सोर मा बुङो बेजों आंहा खोथा गैया नाथाय तामुलपुरनि रायजोआ आंजों दं तामुलपुरनि रायजोआ बेफोर बाथ्राखौ मोनसे थांनाय दैबानायाव लोनथिबारिनि खाथियाव मोनसे माने दालाङा बुखारजानानै रायजोफ्रा दिपआव थानानै जेथिंबो ओंखारनो हायि जादोंमोन बेवहाय आङो फैनानै डिपार्टमेन्टखौ अर्डार होनानै बे दालाङा दा आबुं जानानै मानसिफ्रा गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हाबाय लोनथिबारियाव बेबायदि खामानि बुंना बुङोब्ला आंनि जिउआव रायजोनि खामानिनि अनगा आंहा जेबो गैया गथिखे सानफ्रोमबो जिउआवनो आङो खामानि मावबाय थादों आं पानेरिनि एमएलएमोन नालाय पानेरियाव आङो 2375 कौटिनि आं खामानि मावनानै फैदों पानेरियाव दा गथिखे आं जेराव दंमोन आं बेयावसो खामानि मावो गथिखे आं तामुलपुराव एमएलए नङाब्ला आं माथो खामानि मावनांगौब्लाबो बिनि गेजेराव आं जिखिनि खामानि खायसे नोंथांमोननो रायफोरनानै होदों सारनि बिसायख'थि समाव मोनसे आङो बे 5 बोसोरनि गेजेराव खालामदों मानो होनना बुङोब्ला बेयो जोंनि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिबो बे मोनसे माने मा होनो बेखौ एसुरेन्स बाथ्रा होनाय गथिखे बे जेबो गिदिर बाथ्रा नङा बे दालांखौ बानायनानै गरायसरनिफ्राय जोङो तामुलपुरनि गरायसर सकसिम गान्धीबारि जानाय जि लामा बे लामाखौ जोङो बानायगोन